हारिमु मावबादा दामजुमु मोसाजुमुनि मावबादा उदालगुरि जिल्लानि भकतपारायाव भकतपारा दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव 15 साननि थाखाय बर' सुबुं मोसानाय आरो दामजुमुनि मावबादा खुंनाय जायो। बे मावबादाया दिनै 31 अक्ट'बर शनिबाराव जोबथा खुंजाजायो। मावबादानि जोबथा हाबाफारियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजय नेलसन दैमारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। हारिमु बिथिंखौ नायनो थाखाय बे दुलाराय बर' हारिमु आफादखौ दानाय जादों। आरो बे समनि गिबि आफादगिरिया जाबाय रहेन्द्रनाथ ब्रह्म आरो गाहाय नेहाथारिया रजनी स्वर्गियारिमोन, जायफोरा रेडिअ आर्टिस्ट। भकतपारा दखरानि बर' हारिमु फोथांना लाखिनो गोबां गामिनि सोलोंसा, मोसाखावरि, दामगिरि, लाइमोन आरो उन्दै गथ'फोरा मावबादायाव सोलोंसा महरै बाहागो लाफैयो होनना दुलाराय हारिमु आफादनि जुनियर इन्सट्राक्टर बिद्युत साहारि बिथाङा मिथिहोयो। भकतपारा दखरा दुलाराय बर' हारिमु आफादा जा हारिमुनि बिथिंखौ नोजोर होनानै गेदेमा भकतपारा हालामाव जाहाथे हारिमुनि बोहैथि दाहारा अरायबो थाबाय थायो बेखौ नोजोर होना बिथांमोना भकतपारा दखरा हारिमु आफादनि दाब दाब गामिनि माखासे सोलोंसाफोरखौ लिंहरना बिथांमोना बर' सुबुं दामजुमु आरो मोसामुनि मावबादा बेवहाय आंखौ गाहाय फोरोंगिरि महरै जा सेन्ट्रेलजों सायख'जानाय हिसाबै आंखौ बिथांमोना लिंनाय बायदि आङो फोरोंनाय जाबाय। 15 दिनाव आङो मोसाग्लांनाय बागुरुम्बा दावस्रि देलायखौ फोरोंनाय जादों। बेनिफ्राय गासारि आरो बेनिफ्राय मोदोमसादिनाय बागुरुम्बाखौ फोरोंनाय जादों। दामनायावबो बेबायदिनो जों दुलाराय बर' हारिमु आफादा जाखौ जों नटेसन फारिखान्थि बायदि जों दामनाय जादों। दासिम जोंनि मोसानाया अनलि रंजानायल' गैला, इउनिभारसिटिसिम जोंनि मोसानाया मोनहैबाय। बेखौ लानानै जोङो फोसावनो फेहेरनो फोगोमनो थाखाय जाहाथे जोङो बेवहाय मोनसे मावबादा खुंनायनि गेजेरजों जों दामनायखौबो जोङो माने नटेसन बायदि जों फोरोंनाय जादों। आंनिफ्राय खावलायनाय जाहाथे जोंनि जा इयुन जोलै लाइमोनफोरा जाहाथे बर' हारिमुखौ बयबो सिबिनो आवगायबोयो। मानोना हारिनि हारिमुखौ सिबिनो थाखाय बयहाबो बिबान दङ। ओंखायनो जाहाथे बयबो इयुन जोलैफोरा जाहाथे जोंनि हारिमुखौ जाहाथे हारिनि सिनायथिखौ बयबो फेहेरनो फोगोमनो खामानि मावो खावलायनाय थायो। मानोना आथिखालाव जों नुनो मोनो माखासे इडुकेटेड पार्सनफोरा माने जोंनि हारिमुखौ जों सिबिनाय नुनो मोनाखै। दहायनि समाव जोंनि जाम्बा जान्थाफ्रासो माने हारिमुखौ लाखिना दोनदोंमोन। नाथाय दायो एसे जोंनि सेंग्रा सिख्लाफ्राबो फैबाथ' थेवब्लाबो आरोबाव गुबुन हारिनिखौ नायोब्ला माने उन्दैनिफ्रायनो जों दामनाय देनाय मोसानायखौ नुनो मोनो। जोंनियाव बर'नियाव बे जाथ'वाखै, थेवब्लाबो दायो एसे जादों। आरोबाव जों खावलायो जाहाथे बयबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि बर' हारिमुखौ जाहाथे फोथांनायाव बा फेहेरनाय फोगोमनायाव लोब्बा फैनानै जोंखौ माने अराय सम नुनो मोननाय जायोदि बे मावबादायाव लाइमोन सिख्लानि दामजु दामनाय आरो मोसानाय। मावबादानि गेजेरजों दामनाय देनाय आरो मोसानायजों रंगिना संगिना भकतपारा हालामावनो बर' हारिमुजों समायफ्ले होनायखौ नुनो मोननाय जायो। निउज 24 बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि कनक चन्द्र बर'नि सुजुथायाव लाइमोन सिख्ला दामजु दामगिरिनि नुथाय आरो बुंफोरथिखौ नायदिनि। निउज डेस्क रिपर्ट निउज 24। समावहाय निउज 24 बड'लेण्डआ भकतपारा हालामाव दंखायो आरो बे भकतपारा हालामावहाय हारिमुनि मोनसे मावबादा बेयाव खालामबाय थादों आरो बे मावबादाया 15 साननि थाखाय बिथांमोना मावबादाखौ खुंदोंमोन आरो दिनै बे मावबादाया जोबथा सान। बे जोबथा सानावहाय गासै मावबादायाव बाहागो लाफैनाय दामजु आरो जा मोसागिरि बिथांमोनखौ फिल्डआव लाबोनानै बे ट्रेनिंखौ होनाय जादों आरो मावबादानि जि फोरोंनाय खान्थि बे फोरोंनाय खान्थिखौ होनाय जादों आरो बे फोरोंनाय खान्थिनि गेजेरजों बिथांमोना मा बेयावहाय मोनसे आफाद खुंनानै हारिमुनि बेलायावहाय माबायदि जानांगौ बेखौ बिथांमोना आफादनि गेजेरजों आफाद खुंदों। दा बे समाव आं सासे आइजो लोगो मोनदों भकतपारा हालामनि। बिथाङा सेरजा हुनो रोंगौ आरो खाम दामनो रोंगौ, दामजु बिथांमोना दामो। बेनिखायनो आं दिनैनि नैबे समावहाय बे सेरजा दामगिरि जा आइजो बे आइजोफोरनि खाथियाव आं थांनो बे समावहाय आङो बिथां आइजोनि सायाव माने बिथाङा सासे लाइमोन आइजो, लाइमोन सिख्ला, बे लाइमोन सिख्ला हिसाबै बिथाङा सेरजा दामनायाव खोब गोरों। दा बे समाव आं बिथांनि खाथियाव आं बिथांखौ सोंनो नागिरदों, आदसा बिनानाव नोंथांनि मुङा मा?
दैमा राजखुंग्रि बसुमतारी ओमफ्राय दिनै भकतपारा हालामाव नोंथांमोननि बे जिथु मावबादा खुंदों बे मावबादा खुंनायावहाय डिजिटेसन बेवहाय नोंथांखौ लोगो मोनदों निउस 24 चेनेलनिफ्राय नोंथांखौ साबायखर बावबाय आरो बरायबाय दा बे समावहाय नोंथांखौ नोंथांनि आखायाव जों नुनो मोनदों सेरजा दं सेरजा हुग्रा दङ अब्ला बे समावहाय नोंथाङा सेरजाखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन दामनो सेरजा दामजेननाया 2018निफ्राय सोलोंदों सोलोंनो लानायाव आङो देरमाबासो लादो आरो दायो गासैखौबो दामनो हाजोबो आरो ना सिफुंखौबो हायो सेरजाखौबो हायो माने सिफुंखौ आं सेरजाखौ सोलोंनांगौ लादों ओमफ्राय दा बेबायदि सेरजा दामनायनि गेजेरजों नोंथाङा मायबाफोर एलबाम सेरबाम बा मेथाइ खननाय जायफोर माने मिउजिक बेफोराव देंखो होदों नामा सेरजानि नोंनि दामनायजों दं नामा दा बिदि गैथ'आ माने जोंनिया बेफोरबायदि माने आं क्लासिकेलबो लायाखैना बेखायनो माने बेफोराव थांथ'नाय जायाखै नाजागोन थांनो उनाव दा नोंथाङा सेरजा सोलोंनानै नोंथाङा दिनै दामनो रोंगौ नोंथांनि सेरजा दामनाया गोबां मोजां बेबायदि हिसाबै नोंथाङा सेरजा दामनानै सोरबा मिउजिसियानजों थांनानै सेरजा दामफाहैनायनि बा बबेबा मोनसे एलबाम फिल्मफोर बानायनायाव बे सेरजा दामनानै बाहागो लानायनि गोसो दंना गोसोथ' थायो मानो थाया जानो माने नाजाब्ला माने माबा खालामबा थांगोन आरो गोसो दङ ओमफ्राय एसे दामना दिन्थिनो हागोन नामा दामलाय बैदासि देंखोखौनो दामसै लाइमोनफोरा बिथाङा खाम दामनो गोरों आरो बे खाम दामनायावहाय बिथाङा माबायदि खामखौ सोलोंखो खाथियाव खामखौ सोलोंनो थाखाय आं खाथियाव थांनो नागिरदों बिथांनि मुंखौ जों सोंना लाग्रोनो बिनानाव नोङो सासे लाइमोन सिख्ला जानानै दिनै आखायाव गावनि हारिनि जा हारिमु बेखौ फोथांना लाखिनो थाखाय नोंथाङा दामजु बाहायदों बे दामजुनि मुङा मा खाम ओमफ्राय मा समनिफ्राय मा बोसोरनिफ्राय नोंथाङा बे दामजुखौ बाहायजेनदों सोलोंजेननानै दामनो ओंखारदों आं सोलोंनाय माने फर्मुला बायदि सोलोंनानै गामिफ्राव माने सिगां आं सादा बोसोरनिफ्राय आथिखालाव माने गामियाव दामबोदों ओमफ्राय आं गामिनिफ्राय माने आंखौ बे फरायसालि हादों जोंनि सारफोरनिफ्राय सोलोंना लानानै बे माने मदार्न खेराइयाव दा बे समावहाय बे खाम दामनायावबो माखासे फर्मुला दङ बल दङ बे खामनि बलफोरखौ गासैखौबो बुंनो हाजोबो मा मा बल दङ जागोन होमबा बे जिथु खामनि बल बे बला जेनेबा मोनसेल' आं दामनो थाखाय खावलायदों गराय जिथु दाब्रायनाय बे गराय दाब्रायनायनि जिथु बल खामनि बल बे गराय दाब्रायनाय खामनि बल
जादों थिगानो बे समावहाय नोंथांनि जा आबुं मोजां मोन बेखौ दा फरायनायनि बिथिङाव हारिमुनि फारसे जों फरायनायनि बिथिङाव माबायदिहै दावगालांनो नागिरदों दासिमा नोंथाङा दिनै नैबे समावहाय जा हारिमुनि मावबादा दामजु आरो मोसानाय बे हाबाफारियावहाय मावबादा हाबाफारियाव दिनै जोबथा सान बे जोबथा सानावहाय दिनै भकतपारा हालामाव जा हारिमुनि जांख्रिथाय मोनसे लाबोदों बे समाव सासे रेडिअ आर्टिस्ट जानानै नोंथाङा मा होननानै बुंनो नागिरदों बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव माबायदि थांनाया मोजां खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डसिम दायो जोंनि बे भकतपारा हालामावहा गोबां समनिफ्रायनो जोंनि बे हारिमुवाहै एसे गोग्लैसोना थानाय बायदि जादोंमोन बेखौहै बोखांफिननो थाखाय मोजां साखाफारा खालामनो थाखाय बिथां बिद्युत साहारि बिथाङा एसे नाजानानै नैजिबा साननि थाखाय मावबादा खुंनानै दा बर'नि हारिमु दामजुफोरखौ गथ' गथायफोरखौ फोरोंनो आखायाव लानाय जादों बेयाव हयथ' भबिष्यतआव जाहाथे जोंनि भकतपारा एरियानि गथ' गथायफोराहाय इयुन जोलैफोरा मोजां दामजु दामनाय आरो मोसानायफोरखौ मोजां सोलोंना लानो हायो बेनि थाखाय बिथां बिद्युत साहारिया नाजादों आरो जोंबो एसे बिथांमोनजोंनो एसे थुलुंगा रेडिअ आर्टिस्ट हिसाबै नोंथांखौ दिनै भकतपारा हालामाव नङा आसामावनो नोंथांखौ मिथिनाय जायो बे समाव नोंथाङा मा मायथाइनिफ्राय रेडिअआवहाय मेथाइ खननायनि जागायजेनग्रोदोंमोन आंनि सनफोरावनो हयथ' जोंनि रेडिअसिम जोंनि बे भकतपारा हालामनिफ्रायनो सनालि डिउटिनि मिउजिक स्कुलनि गथ' गथायखौ लानानै रेडिअ सेन्टारसिम मेथाइ खनहोदोंमोन आंबो बेवहाय बाहागो लादोंमोन आरो जोंनि बे भकतपारा ओनसोलनि गथ' गथायखौ हारिमु बिथिङाव दावगाना लांनो थाखाय जों रोंखां आफादनि गेजेरजों सनालि डिउटिनि मिउजिक स्कुल खुलिनानै जों गथ' गथायफोरखौ फोरोंनो आरो जों रेडिअ सेन्टारसिम गिबि नोंथांनि खनजेननाय रेडिअ सेन्टाराव खनजेननाय मेथाइआ गोसोआव दङबा एसे खननो हागोन नामा आंनि गोसो गोरबोआ दाहा होलांबाय आंनि गोरबो बिखाया दाहा बे मेथाइआ नों गावनो सुजुनाय बे मेथाइखौ आं सुजुआखै जोंनि भकतपारा हालामनि मिस्टार खुंख्लाय खुंगुर बैसुमतारिया आंनो लिरदोंमोन आरो आं गावनो दिन्थि होनानै खननाय जादोंमोन देंखोआ नोंथांनि आरो ओमफ्राय नोंथाङा जा रेडिअ सेन्टारावहाय मेथाइ खनबाय बर' आयदायावहाय बेयावहाय मोनबेसे मेथाइ खनखो दिनैसिम आं थिकै दोंसेखौनो खनदों आरो आंनि जानानै आंनि देंखोजों गोबाङानो हयथ' रेडिअ सेन्टाराव मेथाइ खनहैदों उर्मिला बर' जायफ्रा मोसाबाय थायो बिसोरनो दङ साथामसो आं बिथांमोननि मुंखौ बावगारबाय मेथाइ लिरनाय हिसाबै नोंथाङा दासिम बेसेबां मेथाइ लिरखो मेथाइखौ आं लिरा बिसोर गाव फैयो बेखौनो आं देंखो होयो Come to News 24 Bodoland. News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.